डिसक्लेमार गिबियावनो मिथिनाय जायो बे भिडिअखौ 18 बोसोरनि गाहायनि मुनिसमाया फिसाफोर आरो जायफोरानोखि दासिमबो मिया खालिफा आब'नि भिडिअखौ नायनो पारमिसन मोनाखै बिसोर बे भिडिअनिफ्राय जेसे हायो एसेबां गोजानाव था मानोना बे भिडिअआव माखासे मोजां गाज्रि बाथ्राफोर बाहायनाय जादों बेनिखायनो बे 18 बोसोरनि गाहायनि मुनिसमाया फिसाफोरा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअनिफ्राय गोजानाव था जेसेबांनोखि आजिखालिनि सिख्लाफ्रा थाखा गैयि बाइक गैयि सेंग्राफोरनिफ्राय गोजानाव थायो बेजों समान गोजानाव नोंसोरबो था अरे देवा रे देवा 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 बिगुरनि बे मेथाइखौ खोना बे मेथाइखौ नुयै आंना खोमानिफ्राय थै गनो हमबाय मेगननिफ्राय थै गनो हमबाय बिगुर आयौ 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 बे साननैसो मा जादों बिगुर फेसबुक खुलि बे मेथाइ इन्स्टाग्राम खुलि बे मेथाइ माबा गामसा खुलि बे मेथाइ दख'ना खुलि बे मेथाइ ब्लाउस खुलि बे मेथाइ माबा स्नेपचेट खुलि बे मेथाइ इउटुब खुलि बेल' मेथाइ खालि बेल' मेथाइ बिगुर आरो बे मेथाइखौ सोरबा शेयार बानायबावोबा बिगुर थिनथाला बिल्डिंनिफ्राय सिरि लागायनानै गाहायाव आराम ओंखारबोगोन आं बिनिफ्राय थाइजौ दंफाङाव फासि नांनानै थैगोन आं ओमफ्राय फासि नांखांनायनि उनाव बिनि नामाव मोनसे लेटार लिरना गालांगोन आं पुलिसनिसिम बिनि थाखायनो आङो सुइसाइड बानायदों होननानै बे शेयार बानायग्राखौ बिनि उनाव पुलिसा जा खालामो बे पुलिसनि आखायावसो बिगुर बे मेथाइखौ खोनानानै आंहा मा जादों मिथिगौ नोङो मा प्रब्लेम जादों बिगुर ओरैबायदि गाज्रि मानजि जाबाय आंनि ओरै साइडआव मोनसे न'आव सासे सिख्ला गसंनानै दंगासिनो दंमोन मेथाइखौ खनना होगारबाय आङो हान्थु लोरफो सोमावनानै साहानि न'आव हाबफै होनलायनानै बिगुरा लोरफोरखौ खोनायासै साहानि न'आव हाबफै होननायखौल' खोनाबाय बिनि उनाव साहानि न'आव सासे हारसिङै थानाय सिख्लाखौ लेङोबा मा जायो नोंसोरथ' मिथिखायो मा सानखो बिगुर सेन्देलजों सोबालाय लावथिजों बुलाय माबा तिनसुकियायाव जोलाय मा मायाव मानजिखो आंसो मिथिसिगौ बिगुरफोर लोगोफोर So guys, होमबा जेखियानो जाया मानो वेलकाम बेक टू माय न्यू भिडिअ So guys, दाख्लैबावैसो भिडिअ आपलोड बानायनो हायि बायदि ओरैबायदि खालामना दोन्दोंमोन इउटुबआ आंनि चेनेलखौ बिगुरफ्रा मा मेगन गोसा सुवादफोर बेलाय साननै सानथामसो गोसो जालायबाय इउटुबाव लागाथार भिडिअ आपलोड बानायनो होननानै माबा चेनेलखौनो मादार स्ट्राइक ना फादार स्ट्राइक मारिनानै दोनलायबाय बिगुरफ्रा एफा फिसा चेनेलखौनो बिदि बानाय बिगुर नोंबो ओइ गासिबो बे नायबाय थानाय नोंसोर गासिबो बुंलाय साला इउटुबनि बिमानि बिमा खर' होननानै बिगुर खनसे Very dangerous! So guys, होमबा फैदोलाय दिनै माखासे गेसाव गोफोन गोखा गोखै भिडिअखौ नायनानै खदाला बौवाबाबो जावनोसैलाय खासिया बौवाबाबो हानानै एसे होनोसैलाय बिगुरफोरखौ बांद्राय बिदि हगारजाबाय थाया बिगुरफ्रा सानफा एफा माबा बारगालांगासिनो दंसो ओंखायनो एसे जावना होनि बिमा खर'फोरखौ एसे होमबा बड'लेण्ड मोनैनि दुखुखौ लानानै बल बायदि जोनानै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भाई आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा नोंथांमोना मोजां मोनदोंबा कमेन्ट बानायना हर आरो गाहायनि लाइक बाटनखौ एसे चला जा भोसडी के ओ भाई नुदों बर' समाजनि गथ'फ्रा माबायदि जाजोबखो दा अबा दंफां सा अबा औवा सायाव माबा बैसां लुलायलायनानै गेम गेलेगासिनो दं नुबाय एक नाम्बार बिगुरफोर गोजा बिसोरो ओइ बोसोरसे गाननानै सुजायै जाङिफोर बिगुरफोर स्कुलाव थां बाख्रि बानायनानै ला साख्रि ला बिनि उनाव बेबायदि गेलेबाय था बिगुरफोर नोंसोरो मिथिगौना बै जेब्ला अफिसाव थाङो अबेबा माबायाव मोनसे फर्म फिलाप बानायनांगौबा माबा सेक्सनि जायगा जेरै सेक्स थायो बेयाव मेल आरो फिमेल लिरनांगौ जायगायाव जिन्दगियावनो खनसेबो सेक्स बानायफेरनो मोनाखै होननानै बुंग्रा मानसिफ्रा बेफोरबायदि गथ'फ्रानो देरनानै जाहैयो बात तो सही है एक नाम्बार बिगुरफोर गोजा सुवादफोर सोरबा लेखा फरायदोंबाबो बिसिनि गेजेराव जेब्ला बै एग्जामाव फैगोन कुइसन फैगोन अब्ला बेयाव मा लिरना गारबोगोन बिसोरो डाबल किल सिंगल किल माबा गिभ मी मेडिकेट रिभाइभ मी फेस बेबायदि लिरना गारबोसिगोन उनाव जेब्ला मास्टारा पेपारखौ नायनानै रिजाल्टखौ होसिगोन अब्लाथ' माबा अबावथो पास जाबावनो बिसोरलाय फेल खालामना होबा मास्टारखौसो दाय जासिगोन बिसोरो आरो बे बिमा खर' मास्टारानो माबा लोंनानै पेपारखौनो नायलुनदों बे बिमा खर'आ दख'ना गानग्राया हिनजावनि दख'ना सुग्रा मास्टारा बेबायदि जासिगोन ये बड़ी अच्छी बात कही आप मोजां मोनदोंबा कमेन्ट बानायना हर आरो बे सासे 2 रुपिसनि गथ'आथ' माबा 2 रुपिसनि इउटुबार जानो नागिरलायबावदों माबा फ्रि फायार इउटुबार जाबावनो बिदिखौ नोङो नेट गैयि एनिमि दलद गसंना थानाय एनिमिखौनो हेडशट गावनो हाया नोङो नेट गैयि एनिमिखौनो खारबाय थाबाबो गरसेबो गुलि फोनांनो हाया नोङो आरो माबा इउटुबार जानो नागिरलायबावदों साबस्क्राइब मी लाइक मी खालामना हो घन्टा मोजां मोननायखौ मोजां मोननाय बुङाथ' लोगोफोर साखिनायनायसो बुङो प्रि टेस्ट
सोर सोर साखिनायनो मोनखो हा क्या माल है यार अच्छा महर दं होननानै नोंबो दिनैनिफ्राय मटिवेशनल स्पिकारसो जानो नागिरदों नामा जारो सही है यार लेकिन शक्ल तो अच्छी है ना लड़की तो सुंदर है ना भाई मजा आ गया देख के खैर जानो थ' सना बेबायदिखौ मा होनना बुंदोंमोन नोङो जा मोजां मोनलायनाय बियो मा होनना बुंदों साखिनायनायसो बुङो साखिनायनाय आच्छा जुदि मोजां मोननायखौ साखिनायनाय होनना बुङोबा जारो बै मोथो मोथो मोजां मोनलायनाय एकदम हाबा जालायलायनायखौलाय मा होनना बुंगोन जानो मोननाय ना सोलाजोबनो मोननाय बिगुर बेबायदिबाथ' आंहा दासिमबो साखिनायनोबो मोनाखै जारौ आं साखिनायनायाथ' आंना गोजाननि बैसोआ थांबाय आं डाइरेक्ट सोलाखासिगोनसो डाइरेक्ट जाजोबखासिगोनसो आइ मिन डाइरेक्ट गोसो थोखाथारसिगोनसो मोथो मोथो आरो बेबायदि साखिनायनायखौ नांला आंनो सोलानायखौसो नांगौ आइ मिन हाबा जाखानायखौसो नांगौ एसे सोलाजागौमोन नामा जारोनो आंजों माने प्रपस खालामजागौमोन नामा आं डाइरेक्ट प्रपससो बानायखागोन नोंबो यार माबा सोलानाय साखिनाय बाथ्राखौ लाबोनानै कनफिउस बानायबाय थायो मा साननांगौ दा सोरबा गाज्रिसो सानगोन ना बे सोलानाय माबा साखिनायनाय खोथाखौ खोनानानै आरो बे खोथाखौ खोनाबावोबा माखासे बर' समाजनि गेजेराव मेलेमजिबि गावखौनो गियानि गुनि सानग्रा फेन फेला फैनानै बुंलायबावगोन ओइ नों मा खालामनो सानदोंलै मा सोलानाय सुलानाय खोथा बुंदों बर' समाजखौ गाज्रि बानायनो नागिरदों नामा नों बेबायदि भिडिअ बानाय होनलायबावगोनसो बेबायदि होनलायबावगोन बिगुर बे भिडिअखौनो आरे बायलग बे भिडिअखौ नायनायनि सिगां बेफोर भिडिअखौ नायग्रो बे समाजाव बर' समाजनि गेजेराव अनेक गाज्रि भिडिअ दा माबागासिनो दं स्प्रेड जागासिनो दं बेखौ सिगां बुंग्रो आरो मा बेलाय आजिखालि आं बिराद नुगासिनो दं सिख्लाफोराबो गाज्रि भिडिअ बानायबा अ नाइस अमेजिं लाइक निउफोर लाइक गाग्लिलाय मालाय थुसे थुहरबाय थासिगोन सेंग्राफोरा बानायोबा साला सुवाद नों बर' समाज गाज्रि बानायनो नागिरदों होननानै साला अबेबा खनायाव लांनानै गाज्रि मानसि हैलायबावोसो बिगुरफ्रा हेर जानायथ' सना नाम्बाराल' हरदो आंबो सोलानोसै नोंखौ माबा प्रपस खालामनोसै डाइरेक्ट फायखाना गैयि आरो माबा मा होनना बुङो बे दाउ गन्द्रा गैयि न' दंबावोसो आंनाव एकदम रावनावबो गैफेरै बेबायदि डाइरेक्ट लानानै थांगोन आं डाइरेक्ट सोलाखागोनसो हाबा खालामखागोन डाइरेक्ट सोला जानोबा जारौ नाम्बारा हर डिएम बानायहर आंनिसिम माबा कमेन्टआवल' हर नाम्बारखौ आं नोंनो डाइरेक्ट डिएम बानायना हरगोन खुलुमबाय लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनो थाखाय गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय स' लोगोफोर नै नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि आखायाव मेन्सुर ग्र' लं वेल दङ दा बे वेलआ जाहैबाय हौवासाफोरनि थाखायल' आरो माने बे वेलआ फान्थाव गिदिर गोलाव जानायनि मुलि आरो माने माखासे मानसिफोराहाय सोरनाबा फिसा सोरनाबा गुसुं बेबायदिनो एसे उसुबिदा थायो नालाय दा नैबे ग्र' लं वेलखौहाय नोंथांमोना फोनोबाथाय मोजां जागोन आरो लोंनो हायाबा मानो लोंनोसै हिनजाव जाथिनि मान सनमान जाग्रासोहाय बे बैथालिया नङाबा अरे हिजरा भाई कुछ तो बोलो सॉरी हिजरा नहीं है अरे दीपक भाई कुछ तो बोलो यार ये बच्चा लोग को आजकल बहुत ही हरामी और बहुत ही घटिया किस्म का हो गया साला बोलो कुछ साला हरामी लोग को शर्म करो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में हाँ बिगुर नोङो भिडिअ हाबसननायनि थाखाय निमाहा बिनाङा नोङो बिगुर दा जाबायदि गोजां बोथोर सोलिगासिनो दं जोंनि माबा आसामाव बे थान्दायाव नोङो गस्ला सुइटार गानालासिनो हरनि 12थासिम फिलाव गसंनासो थानांगौ नों बेबो अखा थाइफ्रिबाय थानाय समाव बिगुर अजिब माबा फान्थाव गोलाव जानाय फान्थाव खान्दा जानाय माबा भिडिअसो बानायबाय सोर थाम्फै दांग्रा बेयाव सोर थाम्फै दांग्रा आं रागा जोंदों बे भिडिअखौ नुनानै होनलायग्रासो आदा एल'ग्रानोसो एरना हरगोन आं बिगुर बिसोर जावगोन नोंखौ मोजां जावनो रोंखायो बिगुर फान्थाव गोलाव जानाय फान्थाव खान्दा जानायनो बेबायदिबा सेक्स क्लासखौ मानो खुलियाखै नोंलाय सेक्स इडुकेसन मानो होआखै गामोननिफ्राय सब जायना फान्थावा खान्दा जायना माबा बारा गिदिर नङा बिसोरखौ लाना थांजोबनानै नोंनि टिउसन सेन्टाराव कचिं सेन्टाराव गारना हैजोबगोन आं बिगुर बिसिबां लायो थाइबा लायोना 20 थाखा लायोना 100 लायो नों बिनि उनाव जयेन फिसखौ लाबाय था कंट्रोल उदय अजीब वीडियो बनाता है यार वो मैं इसका वीडियो देख रहा बिनि भिडिअ बिराद नुगासिनो दं बिगुर बिराद फाग्लि भिडिअ बानायो फाग्लिया जुदि बिनि सायाव रस भिडिअ नांगौ मोनसे कमेन्ट खालामनानै खिथाहर गाहायाव बिगुर मोजाङै रस बानायना बेखौ गाहायनिफ्राय स्लिम जावलाय स्लिम हस्लिमबाय थानो आं बिगुर बेखौ एक्चुअली बेबायदि गियानखौ बबेनिफ्राय मोननाय राना आब' मिया खालिफाजोंसो एसे कानेक्सन दंना आनै सानिलोनिजोंसो एसे कानेक्सन दं बेफोरबायदि माबाफोरखौ प्रडाक्टफोरखौ मिथिनोलाय बिसोरसो बेबायदियाव एक्सपार्टलै बात तो सही है बिगुर बे फान्थाव गिदिर जानायनि मुलि होननाया नंमारगौ नामाब्रा बिगुर जायोमोनबा आंबो बिजनेस मावगौमोन आजिखालि बर' समाजनि गेजेराव बे प्रब्लेमा बिराद सोमजिगासिनो दंखायो बेफोरबायदिनि थाखायनो बर' हिनजावफ्रा सब बर' हौवाफोरखौ गारनानै माबा बांगाल सेंग्राफोरखौसो लाहैलागासिनो दं बिगुर बे खोथाया जुदि बे मुलिया खामानि होमारोबा आंबो गाबोननिफ्राय स्टक खालामनानै सब बर' समाजनि गेजेराव रानना होजोबगौमोन बिगुर
आंनि थाखायबो बिजनेसनि थाखायबो मोजां जागौमोन बर' समाजनि थाखायबो मोजां जागौमोन गुबुंले जानाय नंलामोन होमबाना जुदि बे मुलिया खामानि होयोमोनबा बर' माबाफ्रा हिनजावफ्रा हौवाफोरखौ गारनानै थांनाय नङामोन सोरनावबा नाम्बार दंबा बे सुवादनि नाम्बारखौ हरदोलै एसे कन्टेक्ट बानायनानै गाबोननिफ्राय बर' समाजनि थाखाय मोजां खामानि मावनोसै आं एसे लिंक लानांसिगोन जामारोबा माथोबाव मुलिया खामानिबो होनो हामारगौ होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो मोनसे गोदान वीडियो सो गाइस वीडियो को पसंद आया तो वीडियो को लाइक करो चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब करो और बाजू में जो बेल आइकन है उसमें प्रेस करके ऑल नोटिफिकेशन पे सेट कर दो ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके सो बाय बाय सी यू वेरी सून थैंक्स फॉर वॉचिंग कैसा लगा मेरा मजाक